दिनै दिंखिया लास संनानै जानोसै आरो ओमफ्राय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय गारिखौ लेथ्रासै ओमफ्राय अखा हाबाबो दिंखिया मा होनो खेबसे जाबावलांनोसै होननानै बारिनिफ्राय खानानै होफैबाय बोराया ओमफ्राय नै खादासो जाबाय थांनोसै लोगोफोर थांनायनि सम जालायबाय जि गोबावजोंसो भिडिअ बानायबाय आङो सोलाबाबो हाखु दाखुबो एखमबा दाबो अखायानो खेरेब खेथेब हागासिनो आरोना बोथोरानो माबायदि एखमबा भिडिअ बानायबाबो ससे बानायनोसै आरो बोथोरनि थाखाय दोनफिननोसै बानोसै बिदिनो एसे मावज्रां माबा माबि ओमफ्राय न'आव फैनानै मा होनो मानो मबाइल दांबाय थानो बिदि साननानै एखे बिराद माने मा होनो बिदिखौ आराम थाथारदों आरोना मबाइलखौनो दांनो बादों इदिट बानायनायखौबो भेजालसो मोनदों आरोना हजों थांबासो गोदाव सोराव मा खालामनो मा मानो जानानै एसे मबाइल थब दांनाय जायो बेयावथ' आङो सानसेयाव खेबसे खेबनैफोरल' दांनाय जायो दां फन फैबाल' नङाबा न'नि बाहेरा ओरै थालाय थायोमोन आरोना लोगोफोर जानाङालै बा दासो सालोंबाय आरो लिसु जाबावबायनो आरो गोखैसोना बियो न'आव थानानै जि मोजां मोन्दोंमोन लोगोफोर रेजेंनो एखेबारे टेनसनानो गैलायामोन आरोना जि थान्दा मोनखायो न'आव बायला जिलाबाबो गावनि न'आव ना लोगोफोर ओमफ्राय थांफिनदोंलै आरो बे जेलावनो जेलसो होनगोन आरोना आङो ना अबावबा बेरायनो मोनो ना बिदिनो जाखायो नालाय जेनेबा बेयावबा एसे बेरायनो मोनाबाबो खाथि खाला बिदा फंबाय दं बा बिनानाव दं साखाथि फाखाथि मोजां मोनो आरोना गामिनि मानसि दं रायजो राजाफोर दं बयबो दं थ' हजोंहाय बिदिनो हारसिं आरो असिना जायगा जेल आरोना जेलाव थांफिनलायनोसै लोगोफोर ओमफ्राय दायो थफ्ला जुनोसै आङो जागायनोसैयानो ओमफ्राय नायसै लोगोफोर दिनै मा ओंख्रि सङो ना जियानो रानो ना मायानो जि सुबाबो राना जेलदेमा दिनैबो बाखांखाङो आरोना आरो मायाबा सुबाबो राना सुफिननांगौ मोनामनाय मानाय दायो आङो संगोन अमा ओमफ्राय मैथा अमाजों मैथा दिंखिया भाजा ओमफ्राय आलु झल आलु ओंख्रि आरो जा मोजां नुखाबाय बोराय बुरैलाय जायो मैथा गोरलै खेबसेनो ग्लेब होबाय टमेट' थाइसे होलायबाय आं दिंखियाव ओमफ्राय आलु ओंख्रि मोनबाय नै अमा बेदर मैथा आखायाबो बौदों ओमफ्राय नै बारियाबो आरोना खेबनै फैबाय एवफैबाय ओमफ्राय आरो खेबसे एवबावदोंमोन हाग्राखौ ओमफ्राय जाफिनबावबायसो नै गालांनो बालायो दिनै खेबसे बानायस्रांबावबाय आङो जेबो गैया बेखिनियानो खान्थालाबो हनै मोनजाला आरोना थाइनायालाय थाइदोंमोन खान्थालबो मोनजाला थास' बिबारबो मोनजाला आङो सम जाबाय नालाय थांनोसैलाय गालांनो बालायनाय गोजोन लोगोफोर दाथ' फुनियाव बिराद गरम खोमा मानो बेयाव सैखो नोंलाय मालाय खख'आयाव गन थुनानै होनो नेट होनो औवा दानदों बोरिया हा जेव बेवलाय मानो माबानांगौ जाखो नै खामसालियाव खालामफैबानो जायोमोन ना हा गोदान बानायगोन वाल नैबेयाव प्लास्टार माबा होदोंमोन बोराया अखा हानानै गैला सुस्राजोब्बाय मोनायाव
लोगोफोर मोनखांलायबाय आरोना दिनैनिया ओमफ्राय बोथोराथ' हनै दाबो माने फ्रि फ्रि हागानो रोङा फिसा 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 उफाय गैया बेसोरा बोरायाबो मावगासिनो फैनायनिफ्राय मावनांगासिनो ओमफ्राय खालामलाङाबाबो दिगदार आरोना एखमबाफोर मोसौफोर हाबफैबायबा माबागोन ना जि गिदिरखा नै आयु खथ्थ' गिदिर देरो बे नै थालेरजों समान जायो बियो गिदिरथार दानखावनानैबो नायनांगोन ना जाजायो ना जाजाया ओमफ्राय लोगोफोर नै बोराया हाथायाव थांदोंमोन ओमफ्राय जाथोंसै होननानै खान्थाल मोनबाय खोमा लानानै फैलायबाय नै दानखावथारनोसैलाय आरोना बोरो बोरो गोजानाव था सिखायाबो बायस'नायसो नोगोद गोबौखा आया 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 हाथ थुनांगोन ना दानस'नांगोन ब्रा हा बाबा मोसादोलै आया सर गोरलैनि मोनहोनायसोना गोजौनिफ्राय हाननानै दख' मोननो खोमा हो मोननायाथ' मोनाखैमोन बे हाननानैथ' मोनदोंब्रा बे आंनि हौवाखौ ओरैनो फरायहाथारलै ayo hot kok beri kulit beri kulit gejaku kulit mas gejaku kulit beri kulit Ai má không được con gà được con mình được hai đứa mình được ओरैनो मोन माबासो फै मामोन हारसिं मोनखानाय नंखाया हानना दोननानैथ' मोननो ओमफ्राय बे बेखौनो सुबावनो मिथिखायोना देन्थाखौ हास'ना लाना फैबायब्रा दासो खाबोनो होननाय बायदि एसेबां अयनाय मुलि लाबो बै एकस' थाखा 120 थाखानि खान्थाल नै ना मोनदों ना गोरा मोननायबो नङा बख'जानायबो नङा नै गोरलैखौ मालाय हाननानै दोननानै लथ्राय होबाय ओमफ्राय आंनि बोराया लाबोबाय 120 थाखानि नै जाजायो ना माजायो ओमफ्राय न'नियासो नै रालायबाय न'निखौसो जानोसै न'आव हानखाबाय मानो हाथायनिफ्राय लाबोबावनांगौ दे नों सुखु फिसा फिसाखौ सिनायाखै आरो खथ्थ' गिदिर गिदिर जायोमोन बियो दे जाबाय दे दानला बायदो